बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। हाग्रामा महिलारिया 2 मेनि गेजेराव हाग्रामा महिलारिया 2 मेनि गेजेराव इउपिपिएलखौ फेजेननो हायोब्ला आं हाग्रामानि गारियाव बारसोमना थैगोन आरो 2 मेआव बिपिएफआ इउपिपिएलखौ फेजेननो हायाब्ला 2 मेआव बिपिएफआ इउपिपिएलखौ फेजेननो हायाब्ला आंनि गारियाव हाग्रामा महिलारिया बारसोमनानै थैथों। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा इएम रनजित बसुमतारी बिथाङा। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। मैया थांनाय 28 मार्च रबिबारखालि बाक्सा जिल्ला 13 नं सापागुरि बिधानसभा बियाबनि इउपिपिएल आइजो आफादा फैबाय थानाय बिधानसभा बियाबाव इउपिपिएल हान्जाखौ देरहासार खालामनो मोनसे गेदेरथार आइजोफोरनि साइकेल रेली खालामदों। बे साइकेल रेलीखौ बेखेवनानै होदों 13 नं सापागुरि बिधानसभा बियाबनि बिजाथि उरखाव-गोरा ब्रह्म बिथाङा। लोगोसेनो उरखाव-गोरा ब्रह्म बिथाङा राबां दख'रा इउपिपिएल हान्जानि मावखौबो बेखेवना होलांदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायना होयो दि फैबाय थानाय बिधानसभा बियाबाव जेथिं नायो बेखौनो इउपिपिएल हान्जाखौ नुनो मोनो आरो बेवहाय आइजोफोरनि बाहागो लानायखौ बांसिनै नुनो मोन्दों आरो आइजोफोरा इउपिपिएल हान्जाखौ देरहासार खालामनो नारा-नाथा नाजादों। बेनिखायनो आइजोफोरनि बिहोमा मोननायजों फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव 13 नं सापागुरि बियाबाव गावनि देरहासारनाया रोखा होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिना होदों। आरोबाव फैबावदो क'क्राझार सहराव आसाम पुलिस आरो सिआरपिएफ सान्थ्रिफोरा मैया थांनाय 28 मार्च रबिबारखालि बिसायख'थिनि लोब्बायै सांग्रांथि लाबोनो मोनसे हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझारनि आरजिपिएलआर बिश्नयनि दैदेननायाव बे हान्जा सुरनायनि गेजेरजों बिसायख'थिनि सांग्रांथि होनो क'क्राझार सदरनि गलादार, फालांगि आरो नोगोरारिफोरजों सावरायलायनायबो जादों। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिफुर निज्लागुरि गेजेर माखा गामिनि थागिबि राजि बसुमतारीनि आंगो बिसि दानसोरां उर्फे गावदां बसुमतारीया थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो देहायारि नोरजिया बेरामाव गोग्लैसोना राहा गैयि जानानै दंमोन। गावदां बसुमतारीया थानो थाखाय मोजां न', जानो थाखाय गोग्गो आदार गैया। बिथां बसुमतारीया आखायाव गरसेबो रां गैयैनि जाहोनाव गावनि बेरामिनि गोग्गो फाहामथायनि थाखाय दिनैसिम मोजां डक्टर एबा फाहामसालियाव फाहामथायनि राहा लानो हायाखै होनना गाबै गाबै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिना होदों। जेरैथिंबो राहा गोथे जानाय दानसोरां बसुमतारीया गावनि देहाखौ मोजां फाहामसालियाव फाहामथायनि राहा लानो थाखाय बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आखाइ खबजबनानै जा हायो गरसे गरनै रांनि अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायहरदों। नोंथांमोना जुदि गरफा गरनै रां अनसुंथाइ होनानै हेफाजाब होनो हायोब्ला नैबे होखानाय दानसोरां बसुमतारीनि एकाउन्ट नाम्बार बेवहाय हरनो हागोन। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। बिपिएफ दोलोनि थाखाय गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि बिजेपिनि आफादगिरि रिजन बर' बिथाङा बिजेपि दोलोखौ नागारनानै बिपिएफनि मावनाय नीति आदर्शफोरखौ मोजां मोननानै मैया थांनाय 28 मार्च रबिबारखालि बिपिएफ दोलोआव जयेन जाफैबाय होनना खौरां मोननाय जादों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।